खुलुमबाय लोगोफोर आंनि एसप्लिकेसन इउटुब चेनेलाव नै जोंहा दा आइफ'आलियाव नै उन्दैफोरखौ बेरायनो लाबोदों आङो दा गथ'फ्रा आइफ'आलिया माबायदि दालाङा बेसे गोलाव होननायखाय आङो नायनो लाबोदों नोंथांमोनहा बे गथ'फोरा मा नायो आरो मा गेलेयो आरो मा दंबावो नोंथांमोनहा नायलांबानो जाबाय दाथ' जोबनानै थांबाय नालाय निउ इयारावसो गोबां डेक'रेसन खालामदोंमोन दाथ' बेबायदि थानाय नंला मा दंबावो नोंथांमोनहा नायलां आरो जाय बिथांमोनहा आंनि एसप्लिकेसन इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैमोन बिथांमोनहा साबस्क्राइब खालामना होदो लोगोसे बेल आइकनखौबो थुदो लोगोसे लाइक शेयार खालामना होदो जाहाथे बयबो नुलांनायनि दा नायलांदो नोंथांमोनहा गथ'फ्रा मा नायो नायलांदो आइफ'आलियाव थांनो नागिरदों जोंहा नायलाय सोर दं आइ होनलाय दे लावथि मोनबाय ना लावथि मोनबाय नै थांगासिनो आइफ'आलि दालां नायनो थांगासिनो दङ सानदेबो ना दिनै बेरायनो थांनो ओंखारदों लावथि मोनबाय आइफ'आलियाव थांनो मोननानै माबायदि मोनगोन नोंसोरो दा थांगासिनो दंना मोजां गोसोखौ मोजां मोनदों दा जादों थांगासिनो दंना आइफ'आलि दालां मोनफैबायलै ना दालाङा बेसे गोलाव नायदो ना फाइनालि आइफ'आलिया नै बेनो लोगोफोर ना बैग्रि बागानथिं थांसै ना Dan milayaनो जायाखैबा बोरै जेबो गैया जानांगौ जेबो गैया माथो मिलायाबासो जायो दा बैग्रि फिथाइयानो गैला दांलै ना जाजोब्बाय खोमा दालांमोन बैग्रि बारियाव बेरायनोसै दा बैग्रि बारियाव ओइथिं थांसै ना बैग्रि बारिथिं बैथिं हाबहैसै फिथाइखौनो जाजोब्बाय दांलै ना लावसिनासो लावसिनदां नंरा
लावसेन बेसेबां गोलाव नायदो हाग्रामाजों हायोनो औ हाग्रामाया बेसेबां गोलाव जोब्बावा बेनिफ्रायबो गोलावसिन बेसेबां गोलाव हाग्रामाया ओरै थांना ओरैनो थांसै ना बैथिंबो दं ना बैग्रिया औ फैबो दङ मोसौ साबसिन मोनदां औ बैथिं साबसिन मोनदां ना मोसौ थांसै ना बैग्रि बांसिन गोनांसिन थांसै मोसौ लावखारबो दङ रे बबावबा बिसोरो जिरायदों बिसोरो मोसौआ बोरैबा मोनजोबायलां बोरैबा मोनजोबायलां मा बोरै मोनखो गोबान मालाय ओंखारसै हे थेवबो हनै ओंखारनोसै सोरनाबसो बैसो लामा दंना गैया दं ओरैबो मेरला दंना बैग्रिया नैबे एसे ग्रोम ग्रोमथार बे ग्रोम ग्रोम सायाबो बैयाव न' दंमोनब्रा बैयाव सुमिथामोन हाबनो थांथों बबेहाय थाङामोन नोंसोर सुमिथा बैथिं जाहैदों बै न' नुहुरनायावनो मिथियाखै नोंसोरा ओहो बिदिखौमोनहा फार्स्ट लांबावदोंमोन बिदिखौमोनहा फिसा फिसा लुना थांसै ना औ लामा दङ बेयाव थांला जोंहा बै गोजौआवनो लाब लिरदोंमोन ओमफ्राय लाब बेला जाबायसो बेसेबां दोनसै ना औ र' दै दे ओंखारद' लारि लारि नैलाय साबेसे गाखोदों सोर दंथाय फैदो ओंखारबोदो हाब थुम थुम नैलाय गारियाव जाबनानै लाबोबाय आं फाथै जाबनाय बायदि थिं बेरायनोसै नायनोसै बेरायग्राफ्रा नै बैग्रियानो हनै गैलाना गोमोन दं बावथ' गैलानो नै थाइसे थाइनैल'सै ना दालाङानो सोरबा सोरबा जाफैदों ना हनै सिथो मेथाइ जानोसै दे मेथाइ जादो दे सोरबा सोरबाखौ जायो नै दैया हनै दै बथला मोनसेया दे हनै राननानै जाद' दे रानद' दे बे सानाखौ जानोसै दे मा दंबावो नायलांसै थ'दो हौथिं सोरबा बेरायहैबावोसो दाबो लोगोफोर बैग्रिया अखा हानानै सोमखोर जाबायलै मैया दाख्लै अखा हानानै गांसोफ्रा रोदोमजोबसिगोन दुब्रिबो दङ खासिफ्रा गांसोफ्रा
माखासेबो होख्लायजोब्बाय हौ नै फिसा फिसा न' दंबावो हावरिबो गैलाना बोफायबाय ना बैजों गाखोबाय मा बैजों गाखोदों गाखोग्रा गैला गैला नैजोंनोमोन ना ना गैला सोर सोर हौरै जाफैदों फैदो थांला गाखोला गाखोयो हा गाखोयो सिगोन ना हनै बिदि गाखोलांनो हाया सेन्देलसो फुनांगौ र' सेन्देल खुन्थिनाया सेन्देल फोनाङा सेन्देल खुदो गाखोलांदो औ बै दैजों थांब्रा दहायनो बुंखाबाय आङो सेन्देल खुनानै थां सेन्देला बेहाय गालां औ दे अरजाया बावनो दोनदो दे लासै लासै गाखो बोख थांलां दे गाखोदो जों बारलांसै जाबाय जाना फैदो बैग्रिया गोदै हा गोखैसो दस्रानिखौ जानाय दोनब्रा गोखैसो लाबोलाय आंबो थाइसे जानाय ने दे गिदिरखौ लाय नै हावनि थाइसे फैसा नै बैखौ हावनि औ नैखौ जानाय नां माबायदि